बे थाइसे थाइसेनि मोननाया बेफोरबायदि ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंदों आङो दा नैबे जिथुनाखि आंनि गार्लफ्रेन्ड दं नालाय खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बरायबाय गोबाव सम जाबायमोन आंनि इउटुब चेनेलाव भिडिअ लाबोनो हायैया बेनो गोबां बेस्थ'नि गेजेरजों सोलिनो गोनां जादों बेनिखायनो पार्सनेल जिहेतु इउटुब बे इउटुबखौ माने इउटुबाव भिडिअ होनो बा सोरजोंबा सावरायनो खाबु मोनैलाय आङो इउटुबखौ गेप माने गोबाव बिदिनो थाद'लांनो गोनां जादों आरो दा बे समाव आंजों साखाथियाव सानै समायना सेंग्रा दं बर' सेंग्रा जाबाय गलाघाट जिल्ला सिसुपानिया गलाघाट जिल्लानि गेजेराव गोबां बर' थानाय मोनसे जायगा बे जायगानिनो बर' लाइमोन जाखांफुनाय हारिमुखौ मोजां मोनग्रा बर'नि हारिमुआव लोहाबना थानाय बे सानैखौ जेब्लानिफ्राय आं गलाघाटआव फैदों अब्लानिफ्राय लोगो मोनबाय थादोंमोन बिथांमोना हयथ' बिथांमोननि जिहेतु नाजानाय थारैनो मा नाजानाय दं आरो मा हास्थायनाय दं बेखौ नैबे दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन आरो नोंथांमोननि गेजेराव आं बिथांमोनजों सावरायनो आखायाव लादों आरो दिनैनि भिडिअआ एसे सेंग्राफोरनि रायलायनाय माबायदि जागोन नोंथांमोना एसे मिथिखाबाय जानो हागौ सेंग्राफोरनि रायलायनाया एसेबाबो कमेडि लाइननि आरो बिदिनो जाखानांगोन जोङो थांना थानायाव माबायदि थायो थ' बेबायदिनो दिनैनि सावरायनायाबो जागोन आरो मिनिनाय रंजानाय दुखु सुखु नङा होमबा थाखागोन आरो मानसिनाव थाखायो आरो बेखौनो जों बिनिख्रुइ आरो गैयिखौ जों बानायनो हाया थाखानायखौसो जों बानायनो हायो नङा होमबा बेखायनो थाखानायखौनो जों रायलायगोन आरो थाखानायनि गेजेरावनो गोबां थाखानाय आंनि थाखानाया बेलेग नोंनि थाखानाया बेलेग नोंनि थाखानाया बेलेग नङा होमबा जेरै मोजां मोननाया गावबा गाव साफा बेलेग सासेखौथ' मोजां मोना नालाय ना साफ्रोमबोनि रमान्टिकआ आलादा सोरबा बिहाव बिखुनजोनि न'आव थांनो हायो सोरबा थांनो हाया मोजां मोननाय समाव नङा होमबा सोरबा बबेबा माने बबेबा रेस्टुरेन्टाव लोगो हमनाय सोरबा बिदिनो बबेबा पार्कफ्राव लोगो हमनाय सोरबा न'आवनो थांना लोगो हमनाय गावबा गाव बेलेग आरो थिग बेफोरबायदि आयदायाव दिनै बे सावरायगोन आरो बे बाथ्राखौ आं बरननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय एक्टर एक्ट्रिसफोरना थाखायो नालाय आरो बेबायदि नालाय नङा होमबा जोंबायदि सादा सुदा जाम्बाना बेलेग जानो हागौ खिन्थु सियान एक्टर एक्ट्रिसफोरना थाखायो दै जरा नङा होमबा बेखायनो रमान्टिकबो दिनै रायलायनांगोन आरो नंगौना नङा थिग गोजोननाय थाबाय गिबियावनो अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव फंबाय सानैखौ समायना फंबाय सानैखौ बरायग्रोबाय गोजोननाय थाबाय ठीक আছে दा जों गुबै बाथ्रायाव फैनोसै बारा गोबाव खालामला हयथ' आंनि नायगिरि अनसुलाफ्रा रागा जोंनोबो हागौ मानो लेट बानायदों उरुना बारा जाबाय दै बाराद्राय डायलग होलांगासिनो ठीक আছে गाज्रि मोनदोंबा एसे वार्निं बहर गाज्रि मोना माने बेनो कमेन्ट बक्सआव माने आंनि मोजांनि थाखायसो बुंगोन नालाय बेखायनो जियानो बुङाथों माने आं एक्सेप्ट नङा होमबा आंनि मानसियासो आंखौ बुंगोन आंनि मानसियासो आंखौ रायगोन गनायना लागोन आरो नामा दाना जों जागायनोसै भिडिअखौ गिबियाव नै बिथिंनिफ्राय थांना ओरैथिंनिफ्राय फैनाय जादों ना होमबा ओरैबायदि थांजायोना गिदिंबानो जाबाय आरो गिदिंल' हानांगौ गिबियावनो नैबे गोमो ना मा होनो गोमो गाननाय फंबायनिसिम थांग्रोनोसै गिबियावनो फंबायनि मुंखौ खोन्थानो थाखाय खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा मिथुन गयारि आंनि जिथुनाखि स्कुलनि नेम बियो जाबाय मनेस्वर गयारि मिथुन आरो मनेस्वर मोननै माने गामिया आंना तेलिसाल नैबे तेलिसाल टाउनावनो औ नैबे तेलिसाल टाउनावनो बिदिनो गामिया ओरैनो दा मा मावगासिनो मा फरायगासिनो नामा दाथ' आङो फरायनायखौ गारथ'बाय बेसेसिम फरायनायमोन सेकेन्ड इयारसिम फरायदोंमोन ओमफ्राय दा बेखौ दोनथ'नानै दा नैबे कालसारनि लाइनाव नांगासिनो आरोखि दा मोसानाय दामनाय देनाय ना होमबा बेनो जोंना सिमां नालाय ओंखायनो बेहाय दा थैस' थांस' नांस'गासिनो आरो थिग আছে न'खराव साबैसे जोंना साथामल' आफा दं फंबाय दं ओमफ्राय आं दं आइया बेयो गोमानाया 3 बोसोरसो जाबाय गोबाव जाबाय दुखुनांथाव मा खालामनो ना गावबागाव सम गावबागाव थांखागोन गावखौबो जों हमथाना लाखिनो हाया सोरबा आगोल सोरबा उन थास'लायनि दै बायदि थिगानो ओंखायनो माला गोमायो माला माबायो सिबिनाया थाबाय थागोन खिन्थु दुखु जानो नाङा आरो ना होमबा ठीक আছে धन्यबाद
गोसो हमथाना ओरैनो लाखिनांगौ मा मिडियामाव फरायनायमोन फंबाय आंनाथ' बर' मिडियामसो बर' मिडियाम फरायखादोंमोन ओरैनो स्कुला मा जायगायावमोन नैबे तेलसालनो तेलसाल बर' मिडियाम एम इ स्कुलनिफ्राय तेलसाल एल पि स्कुलनिफ्राय तेलसाल सिसुपानि हाइ स्कुल बेहायनो बानायदों माने जोंनि बे एरिया खाथियाव नालाय ओंखायनो बेहायनो फरायनानै कलेजखौ आङो सुरपेटार कलेजाव लाहैदों माने बेसेसो गोजान जायो बेनिफ्राय बेनिफ्राय मासो जागोन खोमा 20 किल'मिटार जागोन खोमा 20-30 किल'मिटार मा थांलाय फैलाय खालामोमोन ना हस्टेल थायोमोन जों आङो ओरै लजिङाव थायोमोन माने लजिङाव थायोमोन लजिङाव लजिङाव बर' फरायनायखौनो एकदम बर' रोंगौ नङा होमबा एसे सोलोंगासिनो थारमाने गोदोथ' इदि रोङा नोङो नोंनि फंबाय सासे ओमफ्राय आंनि आफा थिग আছে ओमफ्राय न'आव खेथि बाथि खेथि गायो गय बारि दंना गैया गलाघाटआवथ' गय बारि होनबाथ' बिख्यातथार आगोलाव बियो मा फोथार बारिसोमोन दा बेखौ गय बारि बानायजोब्बाय माने बहुद थाखाथ' फैयो बारा फैया दासो थारमाने थायहांगासिनो माने गया होनबाथ' एबारनिफ्राय बांसिन फैबाय ना आजादि जासिगोन आरो थांनाय बोसोराव एसे मोनदोंमोन ओमफ्राय एबार एसे मोनसिननो हागौ आरोखि खिन्थु बेबो बोथोरनि सिजन नालाय मालाबा मोजां जायो मालाबा गाज्रि जायो ओरैनो गोसथोनाय दंना गैया गोसथोनायाथ' नाम सामखौ सोंलायला आङो दङबा दङ आरो दंनायाथ' दङ गयाबो थायबाय एबारनिफ्राय थाइजोबाखै फांफा फांनै दंबायो आरो थाइजोबानो फांफा फांनैल'सो 99%आ थायबाय 80% देग्लायनिफ्राय मोनजेनसिगोन आरो देग्लायनिफ्राय आरो एसे खै बिगासो बारा गैया बियो गय बारिया ओरैनो बिगासेल' ओमफ्राय बाद बाखिया बन्दक लानाय दं जेनेबा माइ गायो ओरैहाय ओरैनो मोजां मोननाया जायगानि ना एसे गोजाननि मोजां मोनथ' जायगानिनो बेयो मिथिखासिगोन दे बेनिफ्राय फार्स्ट मोजां मोननाय बेसे सम जाखो बेथ' खम एसे गोबावानो जाबायलै क्लास 7-8आवनो थानायमोन बियो 7-8आव थानाय बियो फार्स्ट लाबोन आरो ओमफ्राय नोङो बेसेसो थानायमोन आङो क्लास 7-8आव नों 7-8आवनो बे टाइमनिफ्राय एक्सपिरियेन्स लादों आरोखि आं बेनो दं दा बे गैला सोलायबाय थारमाने मोजां मोनलायनायाथ' बेयो मोनसे फिक्स जाया नालाय बे उन्दै टाइमाव रावबोथ' बुजिस'वा ओंखायनो थारमाने गोदान नुयो ओंखायनो गोदान नों सोलायदों ना सोर सोलायनाय आंथ' सोलायफेराखै खिन्थु बैसो सोलायदों आरो बैसो सोलायदोंमोन माने बे टाइमाव बुजिलाया नालाय उन्दैबो जाबाय जोङो ओंखायनो थारमाने बेसे क्लासावमोन बियो 6 ना 7मोन 6-7मोन जेनेबा एखे क्लास नङा आरोना आंनि क्लास मोनसे उन्दै खिन्थु एक्जेक्टलि आं टाइमखौ बेखौ बुंनो हाला जेनेबा बेसेबां समनिफ्राय मादोंमोन जेनेबा क्लासखौबो गोसोआव गैला आङो बेयो बिराद गोबाव जाबाय नालाय ओंखायनो बावबाय माने बैयो गारनानै बेलेग मोजां मोनबाय दा दंना गैला बियो दा मेरिज जाबाय बैनि नामखौ मख'नाङा दे दावराव जागोन आं बिनि नामखौ मख'थला जिखुनु आं बिनि माबाखौल' खोन्थानोसै जेनेबा बे मेरिज जाबाय ओमफ्राय बिनि उनाव आरो नैबे साइडआव सभा जादोंमोन बियो एराउन्ड 2012 ना बेसेबाङाव जादोंमोन ना 14आव जादोंमोन टाइमावबो एक्जेक्टलि गोसोआव गैला ओमफ्राय बे टाइमाव आरो सासे फैबावदोंमोन ओमफ्राय बेबो खारबाय बहुद खारजादों माने नोङो बहुद खारजादों हाबा जायियावनो खारजाबाय मालाय हाबा जानानै खारजायो आंना बे टाइमावनो खारजादों आरो एक्सुवेलि खारदों मोजां जादों मानो होनबा आं बिदि जेनेबा आंनि लामायाव ट्रेकआव दावगालांनो थाखाय खाबु मोनदों आरोखि ओमफ्राय दानिया बेसे बोसोर जाखो आङो दा 23 रानिं जागासिनो माने ओमफ्राय बे बेसे रानिं जागासिनो आंना बैसोआ थारमाने 23 रानिं 23 बेनिफ्राय मोजां मोननाया बेसे बोसोर जाखो दानिया थानाया दा थानाया मासो जाबाय खोमालै 5-6 बोसोर जाबाय गोबाव जाबाय माथो बेखौबो गारनायनि चान्स दं नामा गैया एकदमबारे हाबखाबाय माने थारमाने बेबो आंनि गोसोनि खोथाखौ मिथिबाय आंबो बिनि गोसोनि खोथाखौ मिथिबाय बेखायनो 6 बोसोर दं आरो ना फनबो फैबाय थादों निश्चय बिनिनो फैदों खोमा जेबो नङा बेयो आंनि फैयाबाबो सारनि फैनो हागौ र' फंबायनि दे फंबायनिबा दोनथ'जागोन फंबायनिसै आं दा जोङो गुबै बाथ्रायाव फैनोसै ओरैनो गयाबो थायबाय बोथोराबो फैगासिनो आरो मानसिनि आयुफ्राबो सुंनायनिफ्राय सुंबोगासिनो नोङो बेयाव माला सानदों गयाबो थायबाय नालाय सोलिनोथ' उफाय गैया उसुबिदाबो गैला आरो दोनबाय थायोबाबो ओरैनो दोननाय न'आव लाबोना दोननाय एखेसो सम थांगोन नङा होमबा न'आव लाबोनानै फैखानानै दोनफैबा माबा मोनसे जागोन नामा आइबो गैया आइ थिंक बेहाय एसे प्रब्लेम फैनो हागौ माने लाखानानै दोनफैनो खिथादों आं
हाबा जाखानानै दोनफिनगोन आरो ओंखायनोथ' बेहाय थारमाने प्रब्लेम फैनो हागौ जेनेबा हाबा जाबाथ' बयबो बाला गुदुं गाब्रनाय होनो नालाय बेहाय माखासे थारमाने खामानिफोरखौ मावनांगोन आरोखि आं जेनेबा दा जिबायदि फ्रि ओंखारदों नालाय बेबायदि फ्रि ओंखारनो हानाय नङा थारमाने फैसा थाखानि खरस फैबाय ओमफ्राय प्लास गाननाय जोमनाय आरो थांनो होनाय नङा आरो समाजावबो गाज्रि नुगोन बिदि जेनेबा फ्रिनो बेरायबाय थानाया फिल्म शुटिं खालामबाथ' मालाय एक्ट्रिसनि आखाइयाव हमनानै शुटिं खालामनांगौ आरो होनायबो नङा जानो हागौ आरो खिबा जान गोसोआव जिंबो नांनो हागौ ओंखायनो थारमाने आं बे हाबा जानायनि खोथाखौनो आं गोजानावसो दोनथ'दों माने दाबो आं बेनि खोथाखौ सानथ'वाखै आङो मानोथो मोजां मोननाय नोङो नङा बेथ' गाज्रि जागोन ना खोथाया सुखु दुखुनि खोथाफोरखौ माखासे राननांगौ नालाय ओंखायनो जेनेबा आं मालाबा दुखु जायोबा बियो आंनो जेनेबा माखासे सुखु होयो आरो माने रानना लालायनो हायो ओंखायनो थारमाने बेखौ मोजां मोनलायनाया जायो आरोखि बेहाय माने नों गाबबा बेबो गाबफायो खावसे खावसे रानना लायो थाइसेथिं गाबबा बे थाइसेथिं गाबो माने मोनसेथिंल' मेगनाव मोदै गयो नामा नोंना बिदिनो गाबनाया बेनाव मोनसेयाव गहैयो नोंनि गाबनाया बेनाव मोनसेयाव गहैयो जेनेबा आंनि आइ गोमानायावबो बियो आंनियाव जोंहानि न'आव फैनानै हेल्प खालामनाय फैदों बेखौ आं बिराद गोजोननाय मोनदों आरो ओंखायनो थारमाने आंनि गोसोआ आरो बिनि फारसे आरो बांसिन अननाय फैबाय आरो थिग एसे बेयो मोनसे जों जि रायलायदों बे कमेडि जालांदों बे मोनसे जोंनि इन्टारेस्टिं बाथ्रा नालाय जियानो ना बिदिनो थानांगोन आरो जिखुनु आं मोनसे खोथा बुंदों आङो दा नैबे जिथुनाखि आंनि गार्लफ्रेन्ड दं नालाय आं बेहाय आंनि गार्लफ्रेन्ड हिसाब नङा आंनि बिमा हिसाब बायदिसो नुयो माने बिमा बायदि अननो लुगैयो माने बेखौ ना थारमाने गासिबो सुखु दुखु रानलायनानै लाजोबो नालाय ओंखायनो थारमाने बेखौ गावनि असे बायदि मोनो आरोखि खाफाला गोनां नोङो ओमफ्राय जोबथारनायाव गोलाव खालामला भिडिअखौ फंबाय सासेयाबो खुदै गगासिनो बेबो माबा मोनसे बुंनो लुगैगासिनो बेथ' आरो गन्थं गोलावसिनथार समायना खानाय गोलाव ओमफ्राय नाब्लाब्ला नोंना नाब्लाब्ला बर'थार आरो बै एसे बेलेग ओमफ्राय बे खानायखौ खेवना होबा मोजां जागौमोन आरो खानायखौ मालानिफ्राय लानो सोलोंनाय बियो आङो गोदो कलेज फार्स्ट इयाराव आङो थाबा थारमाने खानायखौ गोलाव लादोंमोन बेखौ बेल सेल गानलायो खानाय गोलाव लादोंमोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव आंना मोनसे बेमार फैदों मानसिफोरजों बुंजानानै सैज' हायै मानसिफ्राथ' बिदि मोनसे बुस्थु बानायबाथ' जेनेबा आनकमन बुस्थु बानायबाथ' बयबो बुंखायो नालाय बेखायनो आङो थारमाने खानायखौ थख्ला सिनजोब्बाय ओमफ्राय बिनि उनाव आङो थख्ला लायो ओमफ्राय बिनि साननैसो उनाव आरो आं डाइरेक्ट जिर' खाथिं नैबे जिथुनाखि दंना बेबायदिनिफ्राय आरो मोदोम ओंखारलायनाय बिदि लाग्रा सोलिदोंमोन आरो बेबायदि सोलिदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव सानबाय आङो जानाय नंला थारमाने एसे आनकमन नांगौ नालाय बयनिफ्रायबो डिफारेन्स जेनेबा समनाबो साननाय बेलेग नालाय आंनो बांसिन साननाय जानांगोन आरोखि ओंखायनो थारमाने बेखौ खानायखौ लानाय जादों आरो दा नोंना डार्लिंआ जेबो बुङा नामा खानायखौल' लानाय दाथ' बेयो जेबो बुङा मोनसे स्टाइलसो नालाय आजिखालि निउ जेनेरेसनाव बिदि स्टाइला सोलिखायो एक्सन थानांगौ बेखायनो जिखुनु गावनि मोजां मोननाया गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ सबसे साबसिन जाथों नंखायो नङा होमबा हेन्डसमसिन जाथों होमबासो बे गोग्गाना लानो हागोन नालाय थिग আছে ना होमबा नंगौ मा बानायनो बडि सडि बानायनो थिना बेखौथ' जेबो बिदि फिजिकेलाव जेबो थाङा बियो जेनेबा नों थिग थाबानो जाबाय थिग थाबानो जाबाय ओमफ्राय मेन्टेलिटि जेनेबा मा सानो नों बेखौ बानायबानो जाबाय एसे हार्ड वर्क बानायनांगौ आरोखि थिग আছে दिनै बे रमान्टिक खोथाखौ रायलायबाय आरो जोङो मालाबा नोङो मा नाजादों मा मावनो नागिरदों बेखौ जों सावरायगोन खनसेनो खोन्थाजोबजायाना दोनथ'नांगौ नोंथांखौ नैबे सियाराव जिरायना बिथांखौ ओरै फैनो थाखाय आं खावलायबाय दानिया जों सासे आरो समायना हेन्डसम सेंग्राखौ लाबोलायबाय गोजोननाय नैबेनिख्रुइ बेबो खम नङा नोंबो खम नङा बिनि जायगायाव बे साइज नोंनि जायगायाव नों साइज आलादा स्रो दारि गोनां गन्थं गोलाव बे फंबायखौ आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंखौ आरो खनसे बरायबावबाय गिबियाव नोंनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय गिबियावनो आदा अरुण ब्रह्मनिसिम गोजोननाय थाबाय बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव जोंखौ बरायनायनि थाखाय गिबियावनो ओमफ्राय आंनि मुङानो जाहैबाय मुस्रि भुबन ब्रह्म ओमफ्राय आंनि गामिनि मुङा जाहैबाय लावरिपारा तिलिसाल खाथियावनो आरो नांजाबनाय लावरिपारा ओमफ्राय पस्ट अफिस तिलिसालाव गोलैयो ओमफ्राय मा होनो
गाव पन्सायतआबो तिलिसालाव गोलैयो आरो गोजोननाय थाबाय ओरैनो नोंनि खोथाखौ रायलायनोसै न'खराव साबैसे जोंहा न'खरावथ' गोबाङैनो दङ गासै जोङो बिदा फंबाय 8 जन ओमफ्राय आब' देरसिन आब'जों 9 जन जायो ओमफ्राय जोंनि आइ दं आफा दं गासै 9 10 11 जन दं दाबो दंजोबो आरो बेजों लोगोसे जोंहा बाजैमोनबो दङ बाजै साब्रै दङ बिनिनो आरो फिसा फिसौ दङ साब्रै 9 जनसो दंबावो आरो माने गोदोनि राजा खान्दान आरो बिदिनो बुंनांसिगोन आरो बिदि गोबां जानांगौ दा बुंगासिनो नालाय जों बर'फ्रा सासे सानै खांनानैथ' बर'आ संखिया खमिबोबाय थादों सेजाबोगासिनो मालायजों नङा होमबा थिग बे नोंनाबो खम नङा आंनाबो खम नङा नोंनाबो 9 जनमोन आंनाबो 9 जन बिदा फंबाय 6 जन बिब' बिनानाव 3 आइ आफा 11 जन आफा बाजैफोर मोनजोब्बाय बिनानावफ्राबो बिब'फ्राबो हाबा जाबाय जोंहाबो परियालाव गिदिर एकदम आंनि गोजोननाय थाबाय आखिजोंसो लाव गोदोनि बिदि बायदिया एसे बुरजामोन आरो जोंखौ दा रावबो हिलायनो हाया नङा होमबा खमफ्रा नोंसोर गियो दा जेनाव बिथिं थांला ओरैनो फरायनाया दोनथ'बायना आरो फरायगासिनो फरायनाया आङो माखासे सुबिदानि थाखायसो आं फरायनो हायासै आं फरायजोबनो गोसोमोन हाई सेकेन्डारि पास खालामनानै दोननाय बायदि जाबाय आरो सानैबो एखे एक्टर एखे फरायनाय नङा होमबा थिगानो दं ओरैनो दा नोंबो कालचार लाइनावनो दङ नोंनावबो फैनोसै एखे सोंलुआनो फैगोन दा नोंना मोजां मोननाय दंना गैया बेखौ खोन्थाग्रोदो मोजां मोननाय गैया आंनियाव गैया नों लायाखैना सोरबा मोजां मोनाखै लायाखैनो होननांगोन नों लायाखै मोजां मोननायाथ' बहुत बिदि खिन्थु आं लाथ'वाखै लायनि माबा मोनसे लायनि जोंहा बिदिथ' जेबो खारन गैया न'आव माने जोंनि बिदि माबायानो गैया आरो बिदि नायनासो लानाय माबा नामा हुदा दं आरो एरेन्ज मेरिज नोंखौ नायनानैथ' सोरबा सिख्लायाथ' मेगन खेबे गैया नोंनि मेगन खेबनाय सिख्लासो नों मोनाखै खोमा मोनाखै माने दंबाबो आङो फोरमायना लाया आरो मा दुखु दं दुखुथ' बिदि गैया आरो आंनाव साहस गैया होननांगोन बिदि लाइनाव आरो दा बेबायदि आरो ओरैनो नोङो माबायदि सिख्लाखौ फसन्द जायो बेखौथ' आं दाबो गावखौनो मिथिया आं माबायदिखौ मोजां जागोन बबेखौ फसायगोन आं बेखौ हमनानै मोना दाबो ओंखायनो दासिमहालागै आङो गार्लफ्रेन्ड बानायनो रोङाखै बैसोआ ओरैनो नोंना आंना बैसोआ ओरैनोथ' आंनि एक्जेक्टलि बैसोखौथ' आं मिथिया जिखुनु आङो स्कुलाव बानायना लानाया दा 22 सोलिगासिनो दं आरो हमना ला माने 22 23 आवनो दं आरो उन्दै सानैबो समान समब्रा बेखायनो नोंसिना बेबायदि आरोना खानायखौथ' बिराद गोलाव लाबाय खानाय गोलाव लानायनि माबा मोनसे थांखिथ' थानो हागौ थांखिया बेनो आरो जेनेबा कालसारनि मानसि एसे मानसिफोरनि अडियेन्सनि मोनसे एट्रेक्सन जागोन नामा बेखौ आं जुजियो बे माने माबा मोनसे बिनि गेजेरजों आरोना माने मोनसे फेसन थायो नालाय नंगौ थिग दं ओमफ्राय एसे खुलिना होबा बेसे गोलाव खुलिना होबाथ' एसे नायनाय लुगैयो माने आंनि लोगोफ्राबो नायथों ओरैनो बिसिम खानाय गोलाव खालामनायाव मा हासार होना खालामखो आंनाथ' बे नेचारानो होननांगोन नेचार बोसोरसे जाबाय आरो बोसोरसेयाव एसे लावदों बोसोरसेयाव बिनि सिगाङावबो आं बिनिफ्राय लावसिन लाखांबाय 1.5 बोसोर लाखांबाय आङो 1.5 बोसोराव गोदोना बिखासो मोनफैदोंमोन ओमफ्राय दा बोसोरसेनिया बे आरो खानायाबो समायनाथार सिख्लाफ्राथ' माथो बिसिम खानाय गोलाव लाखिनो थाखाय बायदि हाजार थाखानि सेम्पु थाव फुनो आं सेम्पुखौ मालाबा बाहायो आरो बिदि ओमफ्राय ओरैनो मा सेम्पु बाहायो नों सानस्लिक बाहायो बे थाइसेनि मोननाया बेखौ ओमफ्राय बिदिनो आंनि सेम्पु फुननाय माबाया फिक्स गैया आरो ओमफ्राय हासारा मा हासार गोबोरखिनि ना बिदि हासार गैया ओंखामनि हासार जोबोद ओरैनो माइ खेथिया जोंहा दङ 4 बिगासोल' दङ जोंहा माइ गायो मेन माइ गायग्राया आरो ओमफ्राय गय बारि नोंसाबो दं खोमा गय बारियाबो दङ ओरै 4 ओमफ्राय 6 बिगाया गयानो 6 बिगासो दं आरो गया बारियानो 6 बिगासो ओरैनोथ' गया बिदि ग्रोम गैया आरो थेवब्लाबो गय बारि दं आरो थेलेब
गलाघाटआव गयनि जितु प्रडाक्सन गय गैयानो होनजायो रावनावबो ना गय दंजोबो बयनावबो एसे बयनावबो दंजोबो गय गैयि गैया गैया होनजागोन माने गयखौ लानानैनो फुरा राजा आरो गय आरो फाथै ना बिसोर मोननै ठीक আছে ओमफ्राय बैयो ब्लेक पेपार ब्लेक पेपारा मा इयो गलमरिस बेफोरजोंनो फुराना ओरैनो नोङो आरो मा दाथ' मोजां मोननायबो गैया होनबाय सासेना मोजां मोननाय दंबालाय सम दुखुखौ रानना लाफैयो दा नोंनाथ' गाबोबा नोंना हारसिंनो गाबनांगौ गारना होग्राबो गैला हारसिंनो बेबायदि जादों आरो ओरैनो माबाफोर बुंनो गोसो दं नामा नोंखौ सोरबा फसन जानायफोर दंबा बुंना बिदि गैथ'आ फन नम्बरफोर होनो गोनांबा होना होनसै नांथ'ला दे आं बेफोरनि लाइनाव बहुद उनाव दोनथ'दों माने एसे खामानिफोरखौ मावगोन आं उनाव दानो नांथ'आनो बिदि आरो नोङो लायोबा गलाघाट जिल्लानि सिख्लाखौ लागोन लाया आंनाथ' लाया होनना बिदि गैया बबेनि मोनो बेनो आरो बिदि बासिनाय गैया आरो बासिनाय गैया गलाघाटआवथ' दंखोमा सिख्लाफोर बिराद दंनाया बहुद दङ ना जोंजोंनो बिदि मोसाखावरि खालायनायाव गोबां जोंनि बे एरियानिखौनो जोङो लोगो मोनजोबबाय थायो आखाइ हमलाय फाग्राफोर दं आरो ना मोनबाय थायो आरो आखाइ हमलायग्राफोर जोबोद गोजोननाय थाबाय जोङो नेक्स्ट भिडिअआव माखासे नोंसिनि थांखिफोरखौ लानोसै खनसेनो बानायजोबबा भिडिअआ गोलाव जायो दिनैनि भिडिअआ एसे रिहार्सलसोमोन गारांखौ एसे माने मोजां खालामनाय थाबथानायखौ मोजां खालामनाय आरो नेक्स्ट भिडिअआव मा खालामगोन जोङो नोंथांमोननि थांखि ओरैनो थांखिया नोंथांना दा कालसारखौ लानानै कालसारखौ माबायदि लांनो नागिरदों नङा होमबा आरो कालसाराव ओरैनो मोसानाय मेथाइ खननाय नों मोसायो मा मावो नोंसोर आङो मोसानाय दङ आरो एक्टिं दङ ओमफ्राय ड्रामाबो खालायो आरो गानबो खनो ओमफ्राय सिफुं दामो आरो सिफुंबो दामो जोबोर मोजां नोंना आंनाबो बेनो मोसानाय गान खननाय एक्टिं ड्रामा ओमफ्राय प्लास आं खाम दामो आरो बेयो सिफुं दामबाय आं खाम दामबाय सानैजों रानलायना लादों आरो जोबोर मोजां आं सिफुं सुनो रोङा बे खाम दामनो रोङा नांथारगौ आरो सानैजों ज' गोजोननाय थाबाय दिनैनि भिडिअ एसे इन्टारेस्टिंमोन माने बेनो जोङो सेंग्राफ्राथ' आरो मा धान्दायाव थायो बेखौ मिथिखागौ नालाय नङा होमबा जोबोद गोजोननाय थाबाय जों बारा भिडिअखौ गोबाव खालामला नै बेहा दंखायो सिख्लाफोर नायदोंबा नैहा गैया सोरबाफोर फसन जानाय दङब्ला नैबे फंबायखौ एप्लाइ खालामजागोन ना मा होनो सिख्लाया खालामनो लुगैदोंबा एप्लाइ खालामनो नोंथ' नांथ'आ होनगोन आरो बाराद्राय मोजां मोनथारोबा खारस'ना थाफै बेखौ आं खावलायबाय आरो गोजोननाय थाबाय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नामा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअआ आंनि जे इउटुब चेनेल अरुण ब्रह्म इउटुब चेनेल बिदिनो धामाकादार मस्ला भिडिअफोर नुबाय थागोन माने रंजानाय बाजानाय मालाबा सुखु दुखु बिदिनो गेजेर गेजेर नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोनजों सावरायनाय आरो नोंथांमोननो गोजोन होनो हायाबाबो नोंथांमोना नायदो आरो नोंथांमोना माबायदिखौ गोजोननाय मोनो बिदिखौ कमेन्ट खालामना फोरमायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि खावलायनाय बायदि आं थांनो खाबु मोनो माने हायो जोंनो नोंथांमोना मा खालामबा गोजोनगोन जोंनावबो फैजोबखाया नालाय बेफोरनो आरो बिसोर सानैयानो जाहैबाय बिथां सानैयानो जाहैबाय गलाघाट जिल्लानि सबसे समायनासिन सेंग्राफोरमोन गलाघाटआव आरो बिनिख्रुइ साबसिन सेंग्राफोर गैला सिख्लाफोरखौ आं नङा होमबा बिथां सानैयानो साबसिन सेंग्रामोन बेनिखायनो नोंथांमोना सेंग्रा मोजां समायना सेंग्रा नांगौबा बिथां सानैखौ नंला दे सासेखौ एप्लाइ बेना पेकिं जाहाथे बेनाव फैनाय माने आन्दलन जानाय जाहाथे आन्दलनफोरखौ दा खालामा बेनिखायनो दिनैनि भिडिअनिफ्राय बिदाय लाबाय आरो बे बाथ्राखौनो सावरायनो होननानै दिनै बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय तेलिसालनि समायना मोनसे न'आव बे भिडिअखौ बानायनाय जाबाय बिथांमोना डान्सबो फोरोङो मडार्न डान्स वर्कशप ना मा होनो वर्कशप बे आरो बेयाव सोरबा सोरबा सोलोंनोबो हाबफैगोन उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जाय मोसानो इन्टारेस्टेड सोलोंनो इन्टारेस्ट दं आसा दं बे मोसानायनि गेजेरजों
नोंनि देहायाबो राफोद जागोन देहानि थाखाय मोजां नङा होमबा बे बैसोनि लिमिट गैया बैसोनि लिमिट गैया बोराय थैहां थैहांबो फैनो हागोन बुरै थैहां थैहांबो जोनोमनिफ्राय लानानै थाबायनो रोंनायनिफ्राय लानानै बेबायदि आरो खाबु होदों गोजोननाय थाबाय भिडिअआ बिराद गोलाव जाबाय मा खालामनो दोनथ'नोसैलाय बाय बाय गोजोननाय थाबाय